मोनाबाय आरोना लोगोफोर नायनो हागोन भिडिअ बानाय साबलायबाय लोगोफोर मोनाबिलिनि माने बिराद खोमसि आरोना नायनो हागोन खोमसि आरो मोनाबाय दै बिराद मोनाबाय माने सोरगिदिं दंजोबो लाइट गोजा। हेलौ लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बराय हरलायबाय बे मोनाबिलि समाव बोराय मोखांखौ लानानै लोगोफोर चेनेलाव सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै गोदानफोर नायसनबायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो चेनेलखौ शेयार खालामना होदो आरो लाइक होयोबा लाइक होना होदो। मोनालायबाय माबा खालामोनाखै सानाव खामानि मावनानै बिजि जानानै दंमोन नालाय भिडिअ बानायनो सोलाबाखै लोगोफोर दसे टाइमबाबो बानायसाबबाय आरो नायलांदो बिदिबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ अननानै दा गासिबो रुमावनो दङ नायनो हागोन बिराद मोनाबाय आरो बोथोरा बिराद माबादों बारगासिनो दं बाहेरायाव लोगोफोर मैया जों थानाय जायगायाव अखा हादोंलै लोगोफोर ओमफ्राय दहाय फुङावबो हादों अखाया दामानि माने मैयानिफ्राय सुरु जादों अखा हानाया बिराद गरम जादों खामानि दामानि मावबा गोलोमफुयो आरोना ओरैबायदि गोलोमनायखौ नायजाया आरोना बिराद खस्थ' मोनदों हामख्रंख्रं मोनलाय गावखौनो गाव गोलोम गारनाया बोरैबायदि जादों उफाय गैया माथो खालामनो ना। ओमफ्राय जों दा दसे मार्केटाव थांनो नागिरदों लोगोफोर होमबाबो आं भिडिअखौ लागोना लाया जादों बेयावनो ओरैनो दसे टाइमबाबो लानोसै आरो ओरैनो रुमफोराव ओरैनो माबायदि खालायदों सोर मा खालायाखै सोर मा खालायदों नायनो दुगैनायल' हरबा जोंना देलायदों माथो आं दुगैबावाखैसो दायोसो बाजाराव थांना फैनासो दुगैफैनोसै लोगोफोर टाइम गैया उफाय गैया सर्ट जाबाय टाइमा आंना मोनाबाय जोंना बिथाङा बन माबादों नुलालै माबायाबो केमेरायाबो ओरैबायदि खोमसि जाजोबथारबायना बिराद बार बारदों आरोना थुदो थांसै हिनजाव बायदि देलायगासिनो खोमसि जाबायलै ओरै देलायगासिनो जोंना फैनाय बिथाङा जाबाय थांसै होनबानो थांबाय हानोसै होनबा लोगोफोर बिराद मोनाबाय खोमसिथार जादों उफाय गैया दावदै दैसे बिराद खोमसिथारनि लाइटआ स्रांनो ओंखाम संगासिनो दं जोंना फंबाया ओंख्रि संगासिनो दं माबादों आरोना ओरै गावसिनि रावै रायज्लायगासिनो मालाय मोनाबाय नायसाबलांलायदो दिनैनि भिडिअखौ अननानै लोगोफोर अननानै नायलांलायदो उफाय गैया माथो खालामनो ओरैबाबो आयै मेंबायलै बाजाराव थांदोंमोन बिरादनो गोजौ गाहाय लाइटफोरा स्रां आरोना न'फोराव स्टिल लाइटआ फैबाय लाइटआ स्रांनो नायना लोगोफोर माने आजुम्बानि न' फैसा जोंनासो गैया